दिनै नोंथांमोननि सायाव समाय लायो बेखौ जुदि जोङो सरकाराव इउपिपिएल हान्जाया फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बे बोसोरबायावनो बे बयनिबो न'खराव समान जाजोबनांगौ आरो जुदि खालामबायाबा सरकाराव थानानैबो नोंसोरखौ नायाबा सावलाबायथार सौथुलाबायथारथों आङो मिथिबाय नोंसोर सावलाबायथार जेराव मेराव सौथुथों आं एफा बुरजा रायनायाथ' सौथुआ जायो ने मावाबाथ' रायखागोन ना सावलाबायखागोन ना बेखायनो आं दिनै समाय लाखाबाय आरो नै बयबो साखि दंखायो आं आदाया दं नालाय बेनि सिगाङाव बुंखाबाय जोंना आइजो माहारिफ्रा समान समान बिसिडिसियावबो 50-50 मोननांगौ मेम्बारावबो 50-50 मोननांगौ सबखौनो बाहागो लाजोबगोन लाय होमबा आइजोफोर सोर बिमानि फिसाया बखालि थानांदों लावखार थानांदों दाहोना थानांदों बेफोरखौ जोङो गासिबो फरायनो मोनैखौ फरायनो होगोन सोरबा बिमाया उन्दुनो न' गैया बेखौ न' होगोन सोरबा बिमाया रेशन कार्ड गैया सरकारनि जेबो मोनजायाखै बे बिमानो जोङो रेशन कार्ड होगोन मानो होनबा रेशन कार्डआ आइजो माहारिनि थाखायसो फैयो नङा होमबा बिमानि नामावसो फैयो